गोदानै बियाब दाफुंनायनि सायाव तामुलपुराव नोगोरारि सांग्रांथि मेल खुंदों। खुलुमबाय। रिलाइभ निउस 24 बड' नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। उदालगुरि लकसभा जानो नांगौआ इउपिपिएल दोलोनि सेथि दाबि, बेखौ लानानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाजों सावरायबावगोन। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव गोदानै बियाब दाफुंनायखौ लानानै मोनसे नोगोरारि मावफुं मेल जानानै थाङो। बिटिआरआव गोदानै आसाम बिधान सभा आरो लकसभा बियाब दाफुंनायखौ लानानै तामुलपुर ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरखौ लानानै बे सांग्रांथि मेलखौ लानाय जायो। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियोदि बिटिआरआव गोदानै मोन 15 आसाम बिधान सभा बियाब आरो क'क्राझार लकसभाखौ एसटि खथा दाफुंनो लानायखौ गोजोननाय फोरमायथियो। बेजों लोगोसेनो दरं लकसभानि मुं होनायखौ सोलायनानै उदालगुरि लकसभा लाखिनांगौ होनना इउपिपिएल दोलोआ सिगाङावनो दाबि खालामदों आरो बेनि थाखाय भारतनि बिसायख'थि आयगनो गोसोखांथि बिलाइ होनाय जादों होनना बुंथियो। हाग्रामा महिलारिया नंखाय राजखान्थि खालामनो थाखायसो रायजोफोरखौ थगायनो गोदानै बियाब दाफुंनायनि हेंथायै सोमावसारदों, जायनि थाखाय गसाइगाव जिल्ला बिपिएफआ होनाय गोसोखांथिखौ बोखांनानै लाफिनदों होनना हाग्रामा महिलानि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों एमएलए जलेन दैमारिया। बेजों लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियोदि उदालगुरि लकसभा बियाब दाफुंनो नांगौनि थाखाय इउपिपिएल दोलोआ इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ दिल्लीयाव लोगो हमगोन आरो जेब्ला आसामाव फैगोन बे समावबो लोगो हमगोन होनना मिथिहोयो। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों राजु नार्जारिया। बिथाङा बुंदों, हाग्रामा महिलारिनि होनाय मेम'रेन्डामाव उदालगुरि लकसभा बियाब जानो नांगौ होननायनि दाबियानो गैया जानो हागौ होनना सन्देह जादों होननाय बुंथियो। बिथाङा बुंदों, हाग्रामा महिलारिनि होनाय मेम'रेन्डामाव उदालगुरि लकसभा बियाब जानो नांगौ होननायनि दाबियानो गैया जानो हागौ होनना सन्देह जादों होनना बुंथियो। दिनैहाय तामुलपुरनि रायजो राजाफोरनि मोनसे हाबाफारि बेयाव सिटिजेन एसेम्ब्लि जानानै थांबाय। आथिखालाव सोलिबाय थानाय रिडिलिमिटेसन समस्ति दाफामफिननायखौ लानानै बेवहाय दाफामफिननायखौ समर्थन खालामनानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेखायनो बिटिआर ओनसोलाव मोन 15 एमएलए सिट गोदानै दाफुंनो साखाफारा जानायनि थाखाय इलेक्शन कमिशनखौ आङो साबायखर बावदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिमबो बे समाव जोङो 15था गोदानै बेवहाय एमएलए समस्ति दाफुंनायानो थांनायाव जि खामानि मावदों बेनि थाखाय साबायखर बावदों आरो लकसभा समस्ति जोंहा बेवहाय मोननै जागोन। दा बेनि थाखायबो आङो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो आसा खालामदों जोङो बेवहाय जिखिनि माखासे जेंनाफोर जोंनि समस्ति दाफुंनायफोराव नुजादों, बै नुजानाय जेंनाफोरखौ जोङो थांनाय फार्स्ट हियारिंआवबो इलेक्शन कमिशनारनो जों गथायदों। आरोबाव जोंहा माखासे बेवहाय ओंखारबावदों, ड्राफ्ट ओंखारनाय लोगो लोगो माखासेफोरखौ जों नुनो मोनबाय। दा बैफोरखौबो जोङो ड्राफ्टनि गेजेरजों ड्राफ्टखौ जोङो आरोबाव फोसाबफिननो थाखाय इलेक्शन कमिशनारनिसिम जोंनि सरकारनिफ्राय इउपिपिएल हान्जानिफ्रायबो बेखौ जोङो गोदानै मेम'रेन्डाम आर'जलाइ गथायनाय खामानिया जोंनिया सोलिगोन। आरो दा खोथाया बेनो, गसाइगाव जिल्ला बिपिएफआ जिहेतु धरना हाबाफारि लानानै मेम'रेन्डाम होदों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम, नाथाय बेखौ गोदानै बोखांनानै लाफिनदों जे बेखौ जों जि डिमान्ड होदों बे डिमान्ड होनायखौ गनायनाङा होननानै। किन्तु बाथ्राया बेनो, हाग्रामा महिलारि बिथांनि गनायथि मोनाब्ला, पार्टी प्रेसिडेन्टनि गनायथि मोनाब्ला बा फर्मार चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि गनायथि मोनाब्ला गसाइगाव जिल्ला बिपिएफनि आफादगिरि नेहाथारिया बोखांना लाफिननो हानाय पावार आरो गोहो गैया। दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङानो बिथांमोनखौ नारसिनदों जे नोंथांमोना बेखौ बोखांनानै लाफिन होननानै। नङाबा बेवहाय गसाइगावनि बिपिएफनि वार्कारफोरा बेबायदि गोहो गैया जे हाग्रामाखौ नागारनानै उइदाउट पारमिसन अफ हाग्रामा महिलारि बिथांमोना बोखांना लाफिननो गोहो गैया आरो। दा बेखायनो हाग्रामाया राजनिति खालामबाय थादों। बेखिनियावथ' बिथांनिया 1 बोसोरसो बिथाङा गैयामोन। दा नैयाव सान्सआ गोमागोन साननानै रायजोफोरनि खाथियाव फैदों आरो बिथाङा जोंखौ दिनै थगायबाय होननानै बुंबाय थादों माखासे बिथिङाव। आंथ' दिनै चेलेन्ज होदों बिथांखौ, बिथाङा प्रमद बर' बिथांजों जिरायनानै बिथाङा मोनसे प्लेटफर्माव जिरायनानै बिटिसि ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि सेंग्राफोरनि लाइमोनफोरनि थाखाय बिथाङा मा प्रजेक्ट दङ, थांनाय 17 बोसोराव मा प्रजेक्ट लाना मावखो, फैबाय थानाय समाव
बिथाङा मा प्रजेक्ट दङ बिथाङा बेखौ जोंनो रायजोफोरनो हो लाइमोनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय स्टुडेन्टफोरनि थाखाय जोंथ' APSC UPSC कचिं होदों मेडिकेल एन्ट्रेन्स इन्जिनियारिं जों वमेन एम्पावारनि खामानि मावदों दा बिथाङा मा प्रजेक्ट दङ दिनै रायजोफोरनो हो जास्ट जोंखौ दिनैहाय प्रमद बर' बिथांखौ जेराव मोनो बेयावनो रायनायनि अनगाथ' जेबो खामानि गैया प्रप'जेल बिथांनि स्ट्रेटेजिया मा दङ दिनैहाय रायजोफोरखौ डेभेलपमेन्टनि थाखाय दा बेखौ बिथाङा रायजो राजाफोरनो फोरमायना होनांगौ आरो रायनायनि अनगा फोरमायना होनांगौ आरो होमबानिया जों साबसिन मोजां मोनो PCDCआ गरायसर समस्तिया द्राबाव गरायसर समस्तियाव हाबदों द्राबखौ जों द्राब हिसाबै जों द्राबाव जि नुदों खिन्थु नैबे 1 नम्बर PCDC तामुलपुर PCDCआ जोंना तामुलपुर समस्तियाव बे सोसनजाफिनगोन बेखौ अलरेडि बेनि थाखाय खामानि मावदों आरो जोंहा जिहेतु अबजेक्सन जों खालामनो हायो क्लेम खालामनो हायो बेयो अलरेडि जोंनिया खालामनाय जादों आरो नै इलेक्सन कमिसनावबो जों बेखौ गथायगोन तामुलपुर 1 नम्बर तामुलपुर समस्तियाव 1 नम्बर तामुलपुर समस्तियाव 1 नम्बर PCDC तामुलपुरा हाबफिनगोन बेयो 100% रोखा